उल्टासो जादों आंना गोजांबाय गोजांबाय 1K कमप्लिट जाबायलै नै सोरनि दहाय हगारनाया मायाव आंनिया फेसबुक पेजआव नैबे मायाव 1K कमप्लिट जाखो भिउआ बिदि मोसानो बानायना हरगासिनो नेट गैला होनना खोनाबाथाय इमान नेट नांगौ नेट इमान नांगौ हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि लाइभ स्ट्रिमाव दासो फैदों नटिफिकेसन दहाय फैयाखैमोन शेयार खालामनानै हो अननानै लाइक होनानै दुखु मोनबाय आं दिनै गाबनो ओंखारदों बोरैबा मोनदों आरोना राव ग'ना नालाय गाबै मिनिनो गोसो जाबाय आं लागाव बङाइगाव होनहरबायलै सासे टालिया मानो लाइभ स्ट्रिमाव जयन जायाखै रायजो राजा नोंथांमोन आंखौ नोंथांमोना गाज्रि मोनो नामा ना आंखौ मानो सापर्ट होआ माजों माबा नायो आंनावहाय सोरबा मोनसेजों दङ नोंना बाटा इसा बड' अफिसियेल हाय आदा हाय फंबाय SM5 स्टार भिडिअ हाय ब्र हेलौ ब्र मोजां ना खबरफ्रा नै दिनै फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिम फैगासिनो आङो रोङामोन लाइभ स्ट्रिम होनो ओमफ्राय दिनै रोंबाय बोरै रोंखो हारसिंनो थुनायावनो रोंलांबाय माने वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम बरिया नै ओमफ्राय आं दा मेन्देलाखौ लानानै फैबाय 10,000नि लाना फैदों आंखौ 10,000 लाखायो खनसे लाबोगासेयाव बिराद फाग्ला आरो दहाय बायदि होनबावदे सोरबा सासेया फैलाबो आं दिनैनिफ्राय फनसो खालामबायलाय आदा सन्जिब सोरलाय आदा सन्जिबखौ सिनायलायनाय सोरनि आदा सन्जिब औ मा दे बुं सोंहर लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव जयन जानायनि थाखाय खौथि खुलुमनाय जासिहरबाय बरायनाय जासिहरबाय नोंथांमोनखौ गुबिन गुबिन खोनाया आं नै मास्टारनि लाइभ स्ट्रिमाव फैदों मायाव दं नोंलाय मोजां नुदोंना नुवाखै नायब्रा नायनानै लाइक हो खननै खनथाम डाइरेक्ट थुजाबलाबायना हो दिदि थाब नायनानै लाइक हर रावबो नायालै आंनि लाइभ स्ट्रिमखौ दे अबाव दं फार्स्ट टाइम ना सोरजों रायलायनो हेलौ हा मा होनदों फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिमाव फैयो नालाय रावबो आंलाय आरो नोंजोंसो रायलायदों मा आं होनो होनदों इउटुब चेनेलाबो फिसासा जाहैबाय नालाय ओमफ्राय रावबो जानला फैया मोनला बखिलायबाय थादों सासेयानो फैबावा फाग्लासो ओंखाम जाबाय नामा जायाखै जायाखै फंबाय ओंखाम जायाखै ओंखाम संनायानो जायाखै दाबो मबाइल सबाइल गाख्रुजोबना हैगोन लाइभआव नाय आंखौ हा लाइभ नाय इउटुबाव लाइभ नाय आंखौ सिगाङाव मबाइलाबो गैया नालाय फिसासासो नै हा जोंना खोनाया
हेलौ खाव बुदां नामा बुदां इउटुब इउटुब ग्रुपाव ग्रुपाव शेयार खालाम ब्र शेयार खालामब्लाबो नाया फंबाय जोंनिखौ नंगौना सानसेनिया नाया माथो रावबो शेयार खालामबाबो सापर्टबो हरा माथो सासेबो सापर्ट दारि हरखाया गोनां मानसिफोरा नोंसोरबायदि शेयार खालामलाबायगोन दानि मुस्लिम होननानै शेयार खालामब्लाबो रावबो भिडिअखौबो नायनानै होआ सापर्टबो होआ मा जागोनथाय ग्रुपाव थाब्लाबो कमेन्ट खालाम रायजोफ्रा नायै नायै सापर्ट हरबा हरसिगोन नङाबाथ' उफाय गैला दिनै एसे गुफुर जानोथ' आरो दहाय लाल दैमाया बालाजों ओरै हुबोनाया माथो 6 मिनिटल' जादों दहाय होनाया दाननायफाय बेलाय मानसियानो जायाखैमोन दहाय 0-0सोमोन नालाय थाबैसो फैगौ माथो सानैल' आदा सन्जिबा आंखौ सिनायाखै नामा सिनायाखै नामा होनदों नोंखौ SM 5 स्टार सरखार नामा नङा सारज' ब्रह्म होनो सारज' नङा माथो सारियासो दा सारज' जायो नामा आंनि नामा सारिया ब्रह्म एसे मोजां सारियानो सारियालि मोजाङै होननांगौब्रा मा सारज' ओंथि गैयै लाजिबायलां आं लाइभ स्ट्रिमखौनो अफ खालामसैलै सादिन मोसाहारिनोसो अ आं सिनायबाय सादिन मोसाहारि सिनायबाय जोंनिनो माथो जायगानिनो बिथाङा थाखाबारिनिसो बिराद थाखा दं बिसोर गामियाव खौथि खौथि सिनायबाय खुलुमबाय थाखाखौ फंबाय खुलुमबाय खाबानो मोनो बिसोरनि गामियाव फंबायमोननि गामियाव थाखाखौ खाबानो मोनो आरोना जों गामियाव बैग्रि खाबानो मोनो बिसोरनाव थाखा खाबानो मोनो एखेयानो जाहैबाय दहाय लालि दैमायाव थांनानै एकदमबारे खना खनला हुना फैजोबदां बालाजों ओंखायनो एसे कालारफोरा चेन्ज जादों नङाबाथ' दाउखासोमोन नुदोंना नुवाखै मास्टार 10 थाखा हरलाय आंनो गुगोल पे खालामग्रा 10 थाखा दङ नोंसोरना बिनायानो जोबा 500 फैसा गारि EMI होनो फैसायानो गैयालै 500 माबा होगौमोन आं बिबाय थायो आंबा माहाजोन जागौबा इउटुबाव फैगासिनो साथामसो नायगासिनो जों थेंक इउ फंबाय थेंक इउ नायनायनि थाखाय गंसेयाव नायदोंना गंथाम मबाइलाव नायदों गंथामसो नायना हो हायोबा थुदलाबायना हो माखौबा थुलाबायना हो मोजां जानाय बायदि गैयालै जोङो उन्दै इउटुबारखाय नाया इउटुब चेनेलाव गोदान फैबाय नालाय रावबो नाया फिसाखाय देनां इउटुब चेनेला देरलाङोब्ला नायनो हागौ धेमाजिनिफ्राय नोंनो गिदिर जागोन नामा इउटुबा बर'निया धेमाजिनिफ्राय आंनावथ' जेबोआनो गैया इउटुबा दासो नै ख्रिस्टमासाव रावबो लेंहरला नामा 357 दासो दुखुनांथाव अरुणाचलाव थांनांगोनलै ख्रिस्टमासानो अरुणाचल थांगोन जों अरुणाचल रायजोफोर बोरै जाखो माथो रावबो कमेन्टबो हरला नायलाबो ना गासैबो बिजि गोजा दे मोजां गाज्रि लखबलाबायना हर कमेन्टखौ फरायगोन जों मोजां हो ओरैसो सारलाजोबना होनांगौलै कमेन्टफोरखौ कमेन्ट मोनसे होलाय मोजां नायथावनानो आराम मोनलायनाय गावजों गाव नायलायनांगौब्रा मानो बिदि अनालै माने लायखानांगौ जोंना बर'जों बर' अनलायलाया बर'जों बर' मानो अनलायलायाथाय दाबो सानैल' दाबो सादिन सानै मोनासो नायबाय थादों औ फंबाय मोनहानो नायगासिनो दाबो आरो सोर नायदों बेखौथ' मिथिला रावबो फैखायाखैनो गोदान SM 5 स्टार भिडिअ बिथाङा नायगासिनो आरोना बिथाङा नायगासिनो बिथाङा सापर्ट हरबाय आंखौ मैया सापर्ट हरखानायसोमोन खोमा आंखौ साब्रै खाम खिथाबानो नायबाय ना एबार कमेन्ट हर रायजोफोर सोर दं लाइभ स्ट्रिमाव अननानै भइसआबो माबायदि मैसो गारांसोखा माथोआबो मैसो गारांसोखा नालाय बेखायनो रावबो जोंना आरो मा होनो
टफिया लाबोदे आंनि टफिखौ गानना दुगा हायोबा सेनानै लांफै लालि दैमानि समाय लानानै नै बेना बेसोमोन बेना बेसो जाय मानसिया बिहरदों बेसोमोन खोमा दाख्लै गलांनाय माइनाव तुलसियारि मा खालामबाय दं आदामोना दङ माइनाव रमिना ओरैनानै रश्मिमोनहाय हमनोनो हाया आङो जेटा दं माइनाव ओरैनो जोङो एसे सावरायगासिनो आरो जायखिजाया माइनाव होनो आरो जों बिथांनि चेनेलखौबो सापर्ट हो माइनावनि चेनेलखौबो अननानै माइनाव तुलसियारि रश्मि गुड इभिनिं धनस्रि कसारि वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय बरायनाय थाबाय बरिया ब्र थेंक इउ ब्र दिनैसो फार्स्ट टाइम आं लाइभ स्ट्रिमाव जेबो रोङा ओरैनो थुनायावनो हारसिंनो जालांदों लाइभ स्ट्रिमाबो उफाय गैया इउटुबाव दंना फेसबुकाव दं मिथिबावासो जों दा ओमफ्राय लाइभ स्ट्रिम जाबाय नालाय होगासिनो मा एमबि डाटा जोबनाय लोगो लोगोनो अफ खालामसै आरो ना नै बेथन बेयाव दांबाथाय माबा माबि बाथ्रा ओंखाराखै एसे आइडिया ओंखारो नंगौब्रा दा नै आं इयाव सानाय लोङो दा मोनसे खोथाखौ सानलायबाय आं मा डिस्ट्रिक्टनि ब्र जोंना सानजाहानि धेमाजि डिस्ट्रिक्टनिसो जोंना धेमाजि डिस्ट्रिक्ट थेंक इउ ब्र ग्रुपाव शेयार खालामना होनायनि थाखाय आसा खालामो बयबो सापर्ट खालामगोन होननानै जै बर' हारिनि जै होनोब्रा खनसे जै बर' हारिनि जै आया नोंसोरबो होनफानांगौब्रा दे जै जोंना धेमाजि आरोना सानजाहा सान ओंखारोना बेनि खाथियानो जायो जोंनि न'आ जोंहानि न' खाथिनि ओरै ओंखारथारो आख' साना ओमफ्राय हाबनायखौबो नुयो सोर सोर लाइभ स्ट्रिमाव जइन जादों अननानै लाइक खालाम जात्रा थांबाय माथो होनबा शेयार खालामनानै हो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै होदो आरोना सोरां ब्लग हेलौ साल्थे हाउ आर इउ जै बर' हारिनि जिएफ दंना गैया खोन्थादो जिएफआनोथ' आं माहाजोन जाब्लासो लागोन होननानै सानगासिनो माने जिएफखौ सोरां साल्थे अमा बेदरा जों सानैनि थाखाय रेडि खालामनानै दोनखादों आङो सोरां ब्लग टेनके नामा भुटान हाजोआव थांनानैब्लाबो जों अमा बेदरखौ सानैजों जाथारगोन आरो जाथारगोन भुटान रायजोनि नारें खमला ओइ बायदि साल्थेमोन लाबोजोबना दोनदों आं सिंगार मेन्देलाखौबो लाबोनानै मेन्देला सेकेन्ड मेन्देला अयथासार नुखायो दा खदाल साइस नुखायो बालाखौ गावजों गाव अनलायलायदो लोगोफोर अमा बेदर मोनजासिगोनलै लाइभ ओहै स्ट्रिमाव आहाै फैनानै अननानै बयबो लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्लालाय थुनानै होदो गोजाखौ नै सेनिटाइजार दं डिउटियाव अ साल्थे डिउटियावसो दं होनबा वेलकाम साल्थे वेलकाम खस्थ'नि गेजेरजोंबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सेनिटाइजार सारनानैबाबो सेनिटाइजार साल्थे धनस्रि कसारिखौ जोंना साल्थेया हेल' बुंहरदों हेल' धनस्रि नुदों सापर्ट खालामलायदो डेटलाबो दुगै जाबाय दं हुबाय दं बेखौ मानसिफ्रा ओरैहाय डेटल भाई नै डेटलाबो दं खाथियावनो ओमफ्राय डेटलखौ बै खुजालि गोनांफ्रा बांसिन बाहायो डेटल साबोनखौ बिसोरनो बाहायलागासिनो दं फैनोनो मोनाखै मानसिया डेटलाबो दं बेसारा फुजानानै मा ओंख्रि जाखो लान्थिया खुलाय ब्र' फाग्ला जागोनलै गिगोनलै नोंसोरो आंखौ देखायलाय आसोल होनहरबाय सासेया सिक्स पेकनि जोंहा जायगायाव 12 पेक ओंखारो बेना ओंखाम ओंख्रिखौ संगासिनो आरो आइ एम कामिं बिलिफां ओमफ्राय नै जोंना बसुमतारी डेटला फैबाय सालथे डेटला हनै जोब्बाय दासो दुगै माबा हुजाखांदोंनो लान्थिया खौलाय दा मोनामलायदों मोनायाव दा डेटलनो जाजागोनलै नों
औलै सालथे मैया माबा सेनिटाइजार डेटल माबा माबि थेख्ला थेख्लि होननानै थबसा थबसि होननानै दाम मा होनो लागायजाबाय। आं टपिकखौ 1K जाबासो खुगोन रायजोफोर टपिकखौथ' खुनो हायो खिन्थु 1K जाबासो खुनोसै आं टपिकखौ गानबाय थाखागोन आं सापाक्रायबा 1K ना दा लाइभा 1K दे सालथे दे बेस्थ'बा आं सेंग्राफोरजों दुगै जायाखै सिख्लाफोरजोंसो दुगै जागोननो बाब डेटला जोंना सेंग्राफोरसो दुगै जायानो सिख्लाफोरजोंसो दुगै जायोनो बिराद फाग्ला। साबोनानो बिदि होमबा जों डेटलखौ नाङा जोंनो निरमाखौसो जों नांगोन निरमा निरमाया साबोन मोदोमसिनोबो ओमफ्राय निरमा साबोनजोंसो दुगैगोन जोङो। मेथाइ खननांगौनो नोंखौ मेथाइ खननो होदों मेथाइखौ मा मेथाइखौ नांगौब्रा बारा जालायलाङालै सुरफोरानो दे आं दामसै दे लालि दैमानि गाथोनाव सोर सिखोला दुगैदों सोर सिखोला दुगैदों सिनायहां मोनबाय आं जारलालै आयौ हाबाब लाजिथाराबो मा ओंख्रि सिखोलाया संखो सोरां ब्र जोंना सोरां सालथेया ओंखारलांबाय लाइभनिफ्राय बिथाङा डिउटियाव दंनो बिजिनो बिथाङा ओमफ्राय जोंना गोदान आपडेट फंबाय धनस्रि कसारिखौबो सापर्ट खालामनानै हो बयबो साबसक्राइब बानायना हो सापर्ट थाब थाबनो गैलायाबा जोंना सापर्ट होलायलाय अननानै गावजों गाव बर'जों बर' अनलायलायाबाथ' गुबुन हारियाथ' अननाय नङा जोंखौ। मेथाइआ जादिया नामा माथो साथामल'सै नायालासिनो थांबाय। सापर्ट दंखायो होननानै बुंदों सापर्ट दंलायखायोनो मालाय दे बिराद मोजां जोबोद गोजोननाय थाबाय आंखौबो सापर्ट खालामदोब्रा नै बिथांखौबो जोंना बिलिफां बसुमतारी बिथांखौबो सापर्ट खालामनानै हो बिसोरथ' एसे इउटुबारा बिसोरना मालाय ग्र' जाखानाय होमबाबो सापर्ट खालामनानै हो बयबो बिथांमोनहाबो सापर्ट खालामनानै होगोन आंबो खुलिनोसै र' गाबोन आंबो खुलिनोसै बिथांमोनखौबो सापर्ट आंनिखौबो खालामना खालामनानै हो बिलिफांखौबो सापर्ट खालाम धनस्रि कसारिया नामा मा होनो नामा आंनिखौबो खालाम दे नामा बिथांनिखौबो बिथाङाबो खुलिगोननो ओमफ्राय गाबोन खुलिगोन आं गाबोन बिथांनि 7था चेनेलखौ बाजियाव ओमफ्राय मोनाबिलियाव लायभ फैखानोसै आंबो बिथांनिखौ गाबोन होना होगोन आं चेनेलखौ गाबोन लाइभ स्ट्रिमाव डिसक्रिपसनाव होना होनोसै देनजार होखागोनलै आं बिलिफां दिनेश आर ब्लक हेलौ फंबाय फंबाय ओइ वेलकाम टु लाइभ स्ट्रिम जायो आलु बाथोनबाबो जायो हो आलु बाथोनखौनो जागोन आं आदा सनजिबा खुलिबा 1K खालामना होगोन आं नै थेंक 1K इउ थेंक 1K इउ खालामनानै थेंक होयोनो इउ जागोन गाबोन खुलिगोन आं दे सासे मेथाइ खनदो सासे मोसाना होदो नायनोसै होनदों आं दामनोसो रोङो आं मोसानोथ' रोङोमोन टप्लिसखौ गाबोन लाबोनांगौलै बै ओरै दामग्रायाबो दङ ओमफ्राय दामनोबोथ' गोरोंखा नालाय जोङो मेथाइ खननायावथ' नै बिथांजों हास्लाबखाया जायो दोंफा दोंनै सुरा कदमफोरा मिलायलांबानो जायो आंना कदम तल ना मा होनो बेनो दे बिदिनो सापर्ट होलांबाय था जोंखौबो अननानै जोंबो जाहाथे माहाजोन जायोब्ला BTR निफ्राय लानानै धेमाजिसिम फ्लाइअभार बानायना होगोनलां हा धनस्रि कसारिया बिलिफां बसुमतारी आंनिखौबो धनस्रि सापर्ट कसारि खालामदो अननानै बिलिफां सापर्ट खालामना बसुमतारिया होदों सापर्ट खालामनो होदों बिलिफां बसुमतारिया आदा सनजिब सिनायगोन ना सिनायासै आदा सनजिबआ सिनायना सिनायाखै होनदों गोदान आपडेटआ सिनायना सिनायाखै होननानै बुंदों नोंखौ आङो सिनायाखै सोर बिथांनि नामानोथ' जाबाय दा खोन्थानोसै आं बिथांनो दे नामखौ सिनायाखै फट'फोर दंबा खोन्थानो हो बिनि नामा मा आं दा खोन्थाना होनोसै जागोन दसे उनाव सिनायो आं खेबसे नुबा सिनायो मानसिखौ गोसोआव थाखाथारो आं बावाबाथाय गोसोआव थाखाबाय आंना अननानै चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर रायजोफोर बुरु दिनेश फंबाया मा जाखो माथो कमेन्टबो हरथ्रा हरलै हर माखौ लाजिदों हर ना
आं स्क्रिनशट खालामना लादों लाइभनिफ्राय ओंखारब्ला खालामहैगोन दाहाय खालामोनो बिलिफां बसुमतारी लाइभआव दंना गैला ओमफ्राय नोंनि चेनेलखौ दा लाइभनिफ्राय ओंखारलांबाथाय सापर्ट खालामना हैगोन आरो ना जोंना धनस्रि मालाय सासे कसारियाबो बारायलायबाय थगाया बिराद मोजां मा होनखो केबि इडिट हाय ब्र सोमदोन जोहोलाव ब्रह्म हेल' ब्र आंहा दासो वेलकाम ब्र वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव जয়েन जानायनि थाखाय नोंथांमोनखौ खौथि खौथि खुलुमबाय आङो बरायबाय तालिया होनहरदों बिलिफां बसुमतारिया तालिया ए प्रेक्टिकेल आदानि भलिउम टु अलप बारायदे होननाय बायदि हारसाना बर' धेमाजिया गोजानथार जायो जोंनिफ्राय गोजान जायो नोंसिनिया धनस्रि कसारिया बबेनिमोनलाय बाक्सानि ना उदालगुरिनि खबरा जोबोद जोबोद मोजां बर्थमान केबि इडिट्स डेन्जार मोजांखालै केबि इडिट खबरफ्रा माबोरै नोंसिना जोंना धेमाजिनिसो नालाय सानजाहा जाथारो ट्रेन गाखोबा सहैयो नोंसिनियाव ट्रेन जोबनाय लामा नुवाखैबा जोंथिं फै बाक्सा बाक्सा मा गामिनि मा जायगानि बबानि बबेनि ब्र नों आं धेमाजिनि ब्र धेमाजि बाक्सा जनाय जोङो धनस्रि कसारिया बाक्सानि होनदों बाक्सा मा बाक्सायाव जायगानि जोंनाबो जोंहानि आलासि दङ बाक्सायाव जोंनि आबौ दं आरो बाक्सा जालायाव जाला बाक्सा डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्राय गामिया दंपार फेब्ला जाला दंपार जाला दमपार पाठसालाजों ओरै हाबलांनांगौ आरो ना बिटिआराथ' सरकारि नाम आरो सोमदोन जोहोलाव ब्रह्म बबेनि ब्र नों होनदों जोङो धेमाजिनि बिटिआर दे साबसक्राइब खालामबाय बिलिफाङा साबसक्राइब खालामबाय धनस्रि कसारिखौ बिलिफां बसुमतारी सापर्ट हरबाय होननानै बुंदों ओमफ्राय धनस्रि कसारिया बिटिआरनि आरो ना बिटिआर बाक्सानि मिनिलाय बर' खनसे गोसानो मिनिनो होदों मिनिनानै हो सोर खनसे सासेया मिनिनानै हो अननानै सोर सासेखौबा मिनिनो होदों बरपेटा रड सिनायो ना बरपेटा रड टाउननिखौ सिनायो बरपेटा रड सिनायो जों बेयाव थांबाय थायोमोन सिगां दा देग्लाय बोसोराव थांनाय जायाखै आरो ना गोदान भिडिअ होदोंमोनलै ब्र नायदो दा दसे र' नायगोन ब्र नायना होजोबखायो आङो बयनिखौबो दिनै फार्स्ट टाइम लाइभआव फैनाय नालाय लाइभ स्ट्रिमाव ओमफ्राय सानैबो मिनिदों एसे होसाबबाय आरो ना सानैबो मिनि मा होननानै मिनिनो लागाव तालिया होनबासो मिनिनो ओंखारोलै आङो जाबायना मिनिनाया खोनायै मिनिदों माने जों खोनायै मिनिदों खोनानायखौ खोनाफेरि मिनिनायबो हायो जोङो धनस्रि कसारिखौ आं सापर्ट खालामबाय बिलिफां दे बसुमतारी बिदिनो बिथाङा धनस्रि बसुमतारीखौ सापर्ट खालामबाय बिथाङा आंनि खाथियावनो जनानै दङ दायो बर्थमान साबा बिजियाव दं आं एसे गोदान आपडेट दे जोंना केबि इडिट सोमदोन जोहोलाव ब्रह्म बिलिफां बसुमतारीजों लोगो गैयाबाथाय जुदि गैलायलायाबा सापर्ट होलायनानै ला बिजियाव दङबा बयबो दसे थाथ'दो दे बिथांमोनाबो सापर्ट हरगोन आरो हराबाथाय आंखौ बुंबानो जाबाय आं बिसोरखौ लोगो हमनानैबाबो मबाइलखौ ओरै थुनानै होगोन आङो होसो होसो खारबाबो गवा बिसोरो बिलिफां भिडिअ नाय आरो कमेन्ट हर कमेन्ट हरनो होदों भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनो होदों दे गोदान आपडेट दे फैफिन लाइभआव गोदान आपडेटआ दंना गैला जोंना बिजि होननानै बुंदों कमेन्ट हरखादों आं बिलिफां बसुमतारीया कमेन्ट हरखादोंनो गाइखेर गैया दहाय सानै साहासो कमेन्ट हरखादों होननानै बुंदों बिलिफां बसुमतारीया सोरनि सायालाय अके होननानै बुंदों धनस्रि कसारिया जोंना बाक्सानि बरपेटानि होनदों बरपेटा रड गोदान आपडेट चेनेल फिसासो होननानै बुंदों मोननानै 6ल' मोनदों इयो लिराखै 7थाल' लिरदों थेंक इउ होनहरदों धनस्रि कसारि बिलिफां बसुमतारिया
आं सालोङालै जोंना ओंखारलांजोब्बाय लाइभ स्ट्रिमनिफ्राय बयबो बेसे मिनिट जाखो नोंना चेनेल खुलिनाया सोरनिखौ होनदों आंनिखौ बेसेमान आंना गोबावानो जाबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ'थ' हगाराखैमोन गोबाव जाबायमोन ओमफ्राय दा भिडिअ' हगारबाय थानायखाय एसे बिजि जाबाय आरो इउटुबखौ सालायनोसै होननानै गोबावानो जाबाय इउटुब सालायनाय इउटुब खुलिनायालाय होमबाबो भिडिअ'खौ हगारामोन सापर्टआनो गैया आंनाव साबसक्राइबारफ्रानो खमथार ओमफ्राय दा सिनायथ'वाखै आरोना मानसिफ्रा मागोआव बाक्सायाव थांनाय जासिगोन जालायाव ओंखारजोब्बाय माथो लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारजोब्बाय गैला रावबो गैला आंना 1 आगष्टनिफ्राय खुलिदोंनो होमबाबो नोंसिना अनेक ग्र' जादों आं बावगारबाय माब्लामोनथाय आंना खुलिनाय डेटफोरखौ बावगारजोब्बाय आङो जायखिजाया हगारनाया गोबावानो जाबाय सिगांनिफ्रायनो दंखायोमोन नालाय ओरैनो मालाबा सम होलाबायोमोन ओमफ्राय मा होनो ओइ डेटल मा खबर जोंना डेटलाबो दङ मा खबर होनदों डेटल फंबाया दंबा हाय होनहर जोंना सालथेखौ डेटल साबोनखौ हुफ्लेजोबगोन जोङो लालि दैमायाव थांनानै सिमिन दैमायाव लांनानै मोजां खबर सालथे होनदों नै सालथे मोजां खबर बुंहरदों जोंना डेटला डेटल साबोनखौ लांनानै जोङो सिमिन दैमायाव लालि दैमायाव लांनानै हुफ्लेजोबगोन सालथे बेदर हाङै बारग'आ बेयो बारग'आ खबर बोरै आं बिथांखौ बिराद गोजाननिफ्राय लाना फैदों भारा सापर्टार बारायहोनो थाखाय गैया माथो बिथांखौ लाबोनानै लस जादों आंहा सोरां सालथे ओंखाम जाबाय नामा बुंहरदों ओमफ्राय बैसागुआव थांगोन र' आसोल फै सालथे फै डिउटियाव दं ओंखाम जायाखै डिउटियाव दंनो जोंना सालथेया ओंखाम मोनजाथ'वाखै बिथाङा डिउटियाव थायोना थाब ओंखाम मोनजाया बिसोरा संना होग्राबो गैया संना होग्रा नागिरनांसिगोन सालथेनो ओंखाम थफ्ला लानानै नागिरनानै होगोन आं मा ओंख्रि संखो सोरां गथारसिगोन र' डिउटिनिफ्राय गथारसिगोन सालथेया जोंना कर'ना जाफिनलायबायना सापर्ट खालामो ना सालथे बैसागोआव फैबा मैदेर खि लाबोफा होदों सालथे बैसागोआव फैबा नै जोंना सासे फैलायबाय नै फिसा सासे फैलायबाय लागाव जागोन सालथे लांगोन लाना फै सालथे मनायाव मनासे मिना होलाय खनसे जोंना न' फेमिलियानो फाग्ला गोजा जोलै गाज्रिसो मा खबर धनस्रि होनहरदों जोंना सालथेया हाय किउटि पाइ नोंखौ किउटि पाइ होनहरदों धनस्रि कसारिया हाय होनहर वेलकाम टु लाइभ स्ट्रिम होनना बुं वेलकाम टु आवार लाइभ स्ट्रिम होनहर दे बावबाय इंलिस लाइभ स्ट्रिमाव बर' रायनोब्रा आया फाजिलायो नमस्ते लण्डन होनबानो जाबाय दे खनसेनो जाखाजोबो मोना रं नाम्बार हरलायबायलै र'नो नै जोंना सोरां सालथेनो सोरबा रं नाम्बार हरलायबायनो मा नाम आगैया एस मोसाहारि सालथे हेलौ सालथे रायलायग्रोन दे सालथे रायलायग्रो जोंना
नामखौ खोन्थाहर मा नाम सोरखौ नोंनि नामखौ सोंहरदों खोन्था रियाना ब्रह्म मोजां खोन्था रियाना ब्रह्मनो दे खोन्था रियाना ब्रह्म इयाव खोन्थाबाय इयाव रियाना ब्रह्म रियाना ब्रह्म आं दासो जुमाय लोंना फैदों थां होमबालाय माथो इदि खायलें जालायनाय खुगायालाय खानाया एसे मोजां रियाना लाब्रा ब्रह्म एक्ट्रेस खालामगोन जोंहा देनां आयु एक्ट्रेस जागोन ना रं नाम्बार नांदो आंना खानाय रायलायग्रानि गिदिराव जाखाबायलां आंना हेलौ एस मोसाहारि साल्थे खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय Oh my god नाइस नेम होनदों थेंक इउ नर थेंक इउ होनहरब्रा थेंक इउ थेंक इउ होनहरबाय नै जोंना रियानाया नाइस नेम होननायनि थाखाय गुफुर नुदों माथो रियानाखौ इमान गोसोम मानसिखौनो गोसोमखौ मोसानोबो रोंसोगारो दासो गोसोमथार मोसानोबो गोरोंखा आंनि भिडिअ'आव होदोंमोन मोसानायखौ फट'फोरनि नुवाखैरा हा फट'फोरनि नुवाखै अ फाजा फुनदों नामा नों फैबाय होमबालाय माथो नुदों नाय अ फुनदो नाय नै फट'फोरनि नोंखौ मस्ट मोनाबाथाय वेलकाम होनहरदों स्लिम जाखांबाय स्लिमानो नङा नैनि गथ' खान्दै गिथार माथो नालाय गाजि जि गुदुगा मा खालामदों रायजोफोर मा खालामदों दाब्लिउ गिटार दाब्लिउ गिटार वाला नोंना नै गावना आलियानो गैया गावनाव गैया नोंना इजा दाब्लिउ सको लाइक हरदो अननानै रायजोफोर सोर दं हाय होन लाइक खनसे दं साल्थे जिरायना दंनो रावबो कमेन्टस हरलायगोन हराखै रावबो कमेन्ट हरलाया एस मोसाहारि मा खबर होनहरदों धनस्रि कसारिया ओम पुर्णप्र ब्रह्म ज्योतिश्री ओम सतगुरु नमो नमः होदों आरोना ओमफ्राय दा दसे उनाव रायलायहरनोसै आंनि कमेन्टसखौनो नायला माथो नायो फंबाय नायो मानो नाया लागाव धनस्रि सना मोजां नुदों नै जोंना एस मोसाहारि साल्थेया एस मोसाहारि साल्थे थांगासिनो नोंसिनिथिं आङो मागोआव थांगोन मागोआव मागोआव फिथा गुरनो थांगोन आं फिथा एस मोसाहारि बालाबगासे थांलायबाय लागाव होनहरबाय बङाइगाव बिबार मानो बारो नों आयौ आनै सिगाङाव बिबार आं खिहैनोलै साल्थेमोन दसे ओंखारथ'बाय दे थां हाथाराबा खिलाना लानाङा खिलाना लाबा जारला जागोन फरायनायखौ इयावनो माबा खालामहैयो लाइभ स्ट्रिमाव सासेल'सै रावबो गैला ओंखारलांजोबबाय 0-0 जाबाय माथो रं नाम्बारफ्रा सासेबो गैला धनस्रि आंना केया गैला सना होनहरदों नै रावबो गैला लाइभ स्ट्रिमावनो ओंखारलांजोबबाय माथो गैला रावबो गैला ओंखारलांजोबबाय रावबो गैलालै ओंखारलांजोबबाय दुखुनांथाव से मानानो जायाखैमोन एस मोसाहारि होननानै बुंदों मास मोनसेयानो जायाखैमोननो औ आंनोबो सासे नागिरनानै होदो साल्थे आंहाबो दुखुनांथाव सिंगोल लाइफ मा खालामनो गोदानसो नागिरबाय दं धनस्रि आं गोदानसो नागिरगासिनो दंनो जोंना एस मोसाहारि साल्थेया आंनोलाय माथो रावबो नागिरनानै होआ गावस्राल' लालायबाय थागोन नामा आंनो नागिरना होआ नामा दुखु मोनलाय लांबायलां आं ओंखारलांथ'बाय गैला दे अके थेंक इउ खस्थ'नि गेजेरजोंबो बिजिनि गेजेरजोंबो लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओंखारलांजोबबाय बयबो बिजि गोजा खोमा होबाय थागोन आं दिनै डाटा जोबजासिम होबाय थागोन आंनि डाटाया माब्ला जोबो
अब्लासिम लाइभ स्ट्रिम होबाय थागोन लाइभ स्ट्रिमाव फैदोंब्ला गोदान फैदोंबा लाइक हरदो सारिया ब्रह्म नागिरनो हर एसमासारिखौ नागिरना होआलै बिसोरो आंनो मानोबा सारिया जाबाय आंना रावबो गैया ओमफ्राय रावबो नागिरनानै होआ दुखुनांथाव सारिया जाबाय बे शुक्र सिंगल लाइफ दुखु सारिया मोनो शुक्र ब्रह्म कलबो रायलायग्रा गैया नालाय सारिया ब्रह्म बेखायनो सारिया ब्रह्म कल रायलायग्राबो गैया नालाय सिंगल लाइफ नोंनालाय बिदिनो माथो दुखु लाइभ स्ट्रिमाव फोरोंबाय नालाय ओरैनो बिदिनो सिरि सिरि थाबाय थायो आरोना सिंगल लाइफ नालाय बिदिनो जोंना रियानाजोंनो गेलेबाय थायो आं मालाबा सालथे नागिरना हरदोलै अननानै नै नागिरनो होगासिनो आंनोबो नागिरदोब्रा आंनोबो गावस्राल' बोरै जागोन आंखौ सिंगेलैनो बुथारनोसै नामा होमबा नोंसोरो सिंगेलैनो जागोन होननानै बुंदों नै जागोन गासिबो जाजोबगोन फिसा औ गासिबो जाजोबगोन फिसा लागाव बङाइगाव दांथला निउ बङाइगाव नेरुंरा जुन जुलाइ बेस्थ जुन जुलाइ आगष्ट गोसोथोलायनायाव बेस्थ ओमफ्राय नङा जुन जुलाइ आगष्ट गोसोथोलायनायाव बेस्थ आंना भिडिअस नायथारा ना नोंसोरो सारि आरो सारा आं नायोथ' आं कमेन्ट हरबाय थायो माथो भिडिअ नायनानै आं भिडिअ मैयाबो नायदों माब्लाबा कमेन्ट हरा नायोब्लाबो सप्तासे नायनो मोनाखै आं रावनिबो भिडिअ नायनो मोनाखै सप्तासे बिजि जाना दंमोन ना ओमफ्राय नै मैया दाख्लैनिफ्रायसो एसे इउटुबाव नायनो मोनफिनबाय सम मोनथ'थाराखैमोन आङो गेजेरावनो एस मोसाहारि गेजेरावनो दंनो आंबो कमेन्ट हरा आं भिडिअखौ नायो ओमफ्राय माब्लाबा कमेन्ट हरनाय जाया आरोना होमबाबो लाइकखौ हरो आङो भिडिअखौ नायनानै जोंना रावबो गोदान फैयाखै नायखाया नोंसोर नायो जों नायो आं नायोथ' आं थगायालै नों फरायला लेखाया जोब्बायानो मासिमां होनलाय मासिमां मामा गाबोन सानदे उन्दु सानसो थोद आंबो नाया र' सना दंसै मिथिङालाय जाथारसिगोन आयौ सेन्ट्रेल एबसुनि मिटिङाव सोर फैगोन लोगोफोर रायजोफोर उदालगुरियाव सोर फैगोन मंगलबारावनो सोर फैयो खोन्थाहरलायदो समबारनि उनावनो रौथायाव सोर फैयो खोन्थाहरलायदो समबार थांनाय जायोबा लोगो हमलायनोसै बहा होनदों रौता उदालगुरि रौतायाव जागोन बेयाव फैलायलायोबा लोगो हमलायनो हागोन क'क्राझार मोसानाय जम्बि मावनाय दांनाय आयु हौवासा लागाव सन्जिब ब्रह्म सापर्ट खालामग्राफ्रा आंखौ थगायो दे मोसाग्राखौ आंखौ सानना सापर्ट खालामबाय होनना कमेन्ट हरफ्लायो ओमफ्राय कमेन्ट उन्दैखौसो सानो सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो बयबो थगायलायनाङा आंथ' सापर्ट हरखायो नै जोंना गोदान फैदों सासे सन्जिब ब्रह्म बिथांखौबो सालथेमोन रायजोफोर बिथांखौबो सापर्ट हर सन्जिब ब्रह्म दिनै फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिमाव फैदों आरो सानैजों थांगोन दे सना फै सानैबो फै मिथिङाव फै मिथिं नायनो
हरसान बिथांखौबो सापर्ट हर जोंना सन्जिब ब्रह्म बिथांखौबो सापर्ट हर बिथाङाबो गोदान नै दिनै जयेन जादोंना आंनावबो गैयामोन नालाय आंबो दा दसे उनाव आंनि उनावसो सापर्ट हरसै लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारनायनि दसे उनाव सापर्ट हैगोन आंबो ओमफ्राय दा हरथ'ला आङो गाज्रि दामोन नायनो टाइम गैया होनदों नायथारब्रा नायथार सोरलाय ओइ सोर इयो अबेयो इयो अबे सासेया नै हिन्जावा गोजाननि मा नामलै धनस्रि कसारिनि ओमफ्राय सासेया दैनिया सासेया दैनिया दैनिया इजालिनिया नायब्रा मोजाङै नाय इजालिनिया हाय होनो नै हाय होनहरदों ओमफ्राय बै सासे गोदान फैनायखौबो सानै गोदान फैबाय नै दिनै सानैखौबो सापर्ट हर लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायहरनायसै औ सापर्ट हर गोदान फैनायखौ सानैखौबो अननानै आंहा टाइमानो जाया एस मोसाहारि होननानै बुंदों नै गोदान सन्जिब ब्रह्म आरो सासे मा ब्लगमोनथाय सानैखौबो सापर्ट हरदो लोगोफोर एस मोसाहारि साल्थे ओमफ्राय धनस्रि कसारि सानै बिसोर गोदान सानैखौबो सापर्ट हरलायलाय बिसोरबो सापर्ट हरगोन मोजाङानो गोजा मानसिफ्रा थगायलाया अ नोंगौ धनस्रि सना होनदों नै धनस्रिखौ सना होनोब्ला जोंना एस मोसाहारि साल्थेया आं नोंसोरखौ मागोआव थांबाथाय हाबा हैनो थांगोन दै हाबा जानो थांगोन नोंसोरनि हाबा जानो अमा मासे लांफागोन न'निफ्राय मागोआव थांनाय जायोब्ला अमा मासे लांफानोसै ओमफ्राय जानोसै हांनानै जानोसै अमा मासेखौ गथानो जागोन ना जाया हांनानै नङा सिके खालामनानै जागोन औ बयलार बेदरखौ जागोन रस्टिं खालामगोन जागोन दुन्दिया लागायगोन पियास लागायगोन बयलार बेदरासो देन्जारलै सिके ओंखारलांजोबबाय माथो लाइभ स्ट्रिमनिफ्राय रावबो गैला आनै मोना माबायाव मिथिं जानायाव माबा होदोंमोन सिके खालामदोंमोन सिके खालामदोंमोनथ' आरो ओमफ्राय माबाबो खालामबावदोसो चावमिन आं जादो बेसे बयबो सापर्ट हरलायलाय रायजोफोर सन्जिब आंखौ कमेन्ट खालाम सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनो होदों जोंना एस मोसाहारि साल्थेया लाइक शेयार खालामना हो जोंखौ बिथाङा गोदान जानो हागौ नों साल्थे मोना हरगोबा हरनो हागौ बिथाङा आं बुंनानै होगोन बाबा नै गान्दा गागेबो जानोसै आं बाबा गान्दा गागेबो जानोसै दे आं एस मोसाहारि साल्थेखौ सापर्ट खालाम सन्जिब ब्रह्म धनस्रि कसारि बाबा धनस्रि कसारिखौनो गोसो हाय एस मोसाहारिनि हाय होनहरदों लाइभ आं नैबेयाव माबाबो होनो रोङाखै खालामनानै होनो रोङाखै गोदान ना मा होनो रेन्जआव मादि दोनो बेखौथ' रोंला आं दा रोंनाय जाथ'वाखै आरोना फरायहर लागाव बङाइगाव सन्जिब हाय होनहरदों सन्जिबखौ हाय होनहरदों ओमफ्राय सापर्ट खालामलाय बारा रोङालै आंबो बारा रोङा होननानै बुंदों आरो बिथाङा ओमफ्राय नोंसोरो मानो बारा रोङा जेब्ला माबायाव थांनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय हाय होनहरदों हनै सन्जिब ब्रह्मआ लाइभ स्ट्रिमाव बारा गैला सानैल'सै आरोना बयबो बेस्थ' जायो नालाय लाइक हरदो आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर लाइक होआखै लाइक हरबानो जाबाय अननानै जाहाथे आंबो थाब माहाजोन जानो हायो आरोना बयबो लाइक हर सापर्ट हर ओमफ्राय थाब माहाजोन खालाम आंखौबो माहाजोन जाबाथाय दादि केवलाय इदि खालामनो रोंलाय मादि इदि माइलाय मा इदि ओमफ्राय ओरै बेखौ ओरै ओमफ्राय जायखिजाया मोनसे बे कमेन्टखौ दांनासिन फोनांजोबलाय नोङो बेयाव मा डाइरेक्ट इथ' जाबायना ओरै थुनांगोन खालाम जाबायथ' ओरै जोंना एस मोसाहारि साल्थेया ओमफ्राय दे होनदों बाबा ओइ दादि
र' जायखिजाया मोनसे बे कमेन्टखौ दांना हाया सिन ओंखारगोन बेयाव डाइरेक्ट थुहर नुगोन होनदों डाइरेक्ट थुहर हायानो नुगोन खदादि हाया हायाथ' आरो नैबेयाव ओरै मानसिया थुदो ओमफ्राय मा होनो मानसिया थुनानै ग टु चेनेलाव थांनानै थुबानो जाबाय नैबे लाइभ स्ट्रिम होबाय थानायाव साबस्क्राइबखौ खालामना होदो ओमफ्राय ग टु माबार चेनेलाव थांनानै साबस्क्राइब सापर्ट हरबानो जाबाय आरो ना माने बारायलांबाय दं आंबो मिथिला बारायलांबाय दं आंबो मिथिला थुल'सो जाबाय लास्टआव मा डाइरेक्ट थु रलाय नोंखौ होदो बादिलाया सिक्रेसारियाखौ दे बिदिनो सापर्ट खालामलाय आरो ना आंनियाव रेन्जबो होनो रोङाखै दा रोंथ'वाखै रोंबाथाय रेन्जखौ मादै होयो आंथ' रोंला उनावहाय सोलोंनोसै साल्थेमोननिफ्राय हिदारखौ ओरै सिननांगौमोन ओरै सिनबाथाय मोजां जागौमोन दारिखौ सिनबा गाज्रि नङा ना दारिखौ सिनोब्ला दखानाव थांब्लाथाय दखानिफ्रा होसोयो नङा नानिया सोर मानसिखौ बियो सिनाया नानिया आंखौ मा जायो नोङो आंखौ मा जायो खोन्थालाय आदै आदै जायो आंखौ आदै बुरिबाथाय आदै होनखागोनबा आङो दा दादि होनगोन आरो दा दादि होनगोन ओमफ्राय बोरायबाथाय आदैनो ओमफ्राय आं देरनानै नों बोरायबाथाय आं नोंखौ आदै होनखागोन लाइजौआबो माबाखौ आनै लाइजौआबो मुनुलाहानि आबौखौ आदैसो होनो बियादै फिसा आरोना बियादै फिसाजो जोंहानि आंखौ आदै जायो आंखौ ओमफ्राय आयंखौ देनां देरबाथाय मामि बुंगोन बाबा होनो हौवाखौ आं बाबा एसे होनो बेलेग इउटुबनो आं एसे बेलेग इउटुबनो बुजियासै आं मा होनखो गोदोनायानो लुहाजोब्बायलै आंना लागावहाय मामि लिंहरनो थांलाय लागाव बङाइगाव बङाइगाव माने ओइ बङाइगावआव आंना एसे बेलेग इउटुबानो एसे बेलेगनो इउटुबाबो बेलेग एसे बेलेगसो हाय गाइस आंखौ दा लिंहरदों हाय गाइस आंखौ दा लिंहरदों थांबाय बिमाया लिंहरनायखाय थांबाय सन्जिब ब्रह्म दसे उनाव सापर्ट हरगोन होननानै बुंदों सापर्ट हरलायलाय आरोना गोदान लोगो मोननायफोरजों सापर्ट हरलायनांगौ गावजों गावनो आरो सापर्ट हराखैबा आंखौल' बुं होसो थांगोन आं बिसोर न'आव जोंना एस मोसाहारि सालथेया ओंखारलांबाय बिजि खोमा बिथाङाबो से इउटुबसो आंना बे बाबा होनो आरो आंखौ रियानाया बाबा होनो आरो रियानाखौ फिसाजोआनो जाहैबाय नङा होमबा बिदानि फिसाजो नालाय ओमफ्राय मा होनो फिसाजोआनो जाहैबाय आरो होनखायो सम सम बाबाखौनो होनखायो गलासोखा मा ओंख्रि जाखो धनस्रि कसारि ना जाथ'वाखै ना जाथ'वाखै नामा रं आलु मा होनदों आलु सिफ्लेनि होननानै बुंदों दाना सन्जिब ब्रह्मआ आलु सिफ्लेनो है मा इलाय सिथाबबाथाय बोखानो हानाय नङा रायजोफोर ओमफ्राय आंनाथ' ज्राव सापर्टआनो बाराया मा जाबावगोनथाय दुखु मोनलाय लाङोलां आं लाइभनिफ्राय ओंखारथ'वाखैलै बिलिफां थहायगोन सानलाय इउ एस पि खालामनांगौनो नै बिलिफां लाइभनिफ्राय ओंखारथ'वाखै
धनस्रि कसारिया आंखौ सापर्टखौनो खालामाखै खालामगोन बिलिफां बसुमतारी सिन्था खालामनाङा धनस्रि कसारिया खालामथारगोन बियो खालामाखैबा आङो लबारजों गावगोन लबारजों आं दहायनो बुंखादोंमोन बेक खालामना कमेन्ट हरगोन होनना लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारोब्ला ओंखारनानै थांगोन आरोना बियो सापर्ट हैगोन थांनानै सिन्था खालामनाङा गाबोनबाबो मोनफिनथारगोन बेक टु बेक हरब्लाबो आरो मा जायो खमायफिनोना सानसेयावनो सरि होननानै बुंदों धनस्रि सना ओंखाम जाबाय नामा होननानै बुंदों जोंना एस मोसारि सालथेया ओंखाम जादोंना जायाखै खोन्थाहरलायदो जोंना धनस्रि कसारिया लाइभ स्ट्रिमाव फैनानै मोजाङानो मोनदों नोंसोरजों रायलायनानै रोङामोन नालाय दा रोंबाय नालाय जाबाय थासिगोन आरो लाइभ स्ट्रिमा फैबाय थासिगोन आंनाबो आं माबोरै लाइभ स्ट्रिम होयो बेखौनो साननानै मोनाखैमोन ओमफ्राय मैयानिफ्राय मबाइलाव थुनायावनो हारसिंनो जालांदों आरोना एस मोसाहारि जाथ'वाखै संथ'वाखैनो जाथ'वाखै होननानै बुंदों जाथ'वाखै नङा जाथ'वाखै होननानै बुंदों आरोना संथ'वाखैनो नै सालथेमोन नैबे टपिकआ तामुलपुरनिसो टपिकआ तामुलपुरनि आं मानसिया धेमाजिनि एक घन्टा जाबानो लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'गोन आरोना आङो दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै दसे फैबावनो हागौ लाइभ स्ट्रिमाव ए नोंगौ धनस्रि सना होनहरदों सना होनहरलायदों मालाय दे बिदिनो अनलायबाय था नोंसोरो आंहासो दुखु मोनलायलांबायलै गाबनो ओंखारलांबाय होनदों आरोना एस मोसाहारि होननानै बुंदों आरोना गोदै होनदों आरो जेनेबा ओंखारलांजोब्बाय रावबो गैला सासेल'सै माथो रावबो गैला 0-0 जाजोब्बाय गैला साफा सेस लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारलांजोब्बाय सासे फैफिनबाय 7ल'सै 7 आरो 1 ना 7 लाइक 1 मानसि दङ 7 लाइक ओमफ्राय 1 मानसि सासे मानसि ओंखारलांबाय नामा धनस्रि सना होननानै बुंदों जोंना एस मोसाहारि सालथेया ओंखारलांबाय खोमा माथो गैला लाइभ स्ट्रिमनिफ्राय सासेल'सै माथो रावबो गैया फैयासै एक्ट्रिस हरदों गिफ्ट बेखायनो एक्ट्रिस हरदों गिफ्ट बेखायनो एक्ट्रिस हरदोंनो मालाय एक्ट्रिसआ गिफ्ट हरदों नामा सालथे आंनोबो सासे नायनानै होलाय धनस्रि कसारि आरो एस मोसाहारि सालथे आंनो सासे थाब नागिरना होलाय नोंसोरो आंबो थाब लानानै भिडिअ बानायनोसै ओमफ्राय मोसानानै फल'वार्सखौ बारायना लानोसै साबसक्राइबारखौ ओमफ्राय थाब माहाजोन जानोसै हाबा जानोसै ओमफ्राय 2020 हाबा जानोसै आरोना बोसोरनैल'थारसै हाबा जानो थाब नागिरनानै होदो सालथेमोन धनस्रि मा गिफ्ट सोरनो मा गिफ्ट होननानै सोंदों सोरनो मा गिफ्ट होननानै बुंदों साख्रिबो गैया बाख्रिबो गैया थाखाबो गैया फैसाबो गैया नालाय गोसथोनायबो गैबावासो लागाव सारवानि नैबे टपिकआ नैबे टपिकखौ होनदों एक्ट्रिस हरनाय होननानै 5 स्टार नै तामुलपुरनि टपि धेमाजिनि मानसि टपिकआ नै आं बे सल'खौ गाबोन खोन्थानोसै गाबोननि लाइभ स्ट्रिमाव बे टपिकखौ आङो
1K जाबासो फुनोसै माने सानफ्रामबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय थाबाथाय टपिकखौ गाननानै होबाय थानोसै आं ना टपि मालिकआ नुनानै दुखु मोननाङा कमेन्टआ थाबोजोब्बाय होननानै बुंदों सार'नि केपखौ आंथ' एक्ट्रिस हरनाय बुंदों आंनि केपखौ साल्थे आंनि टपिकखौ होनदों आं गानबाय थानाय टपिकखौ एक्ट्रिस हरनाय होननानै बुंदों आरोना टपि मालिकआ नुबाथाय गाज्रि दामोन नोंथांनि टपिकखौ गाननानै लाइभ स्ट्रिम होगासिनो होननानै गिफ्ट हरनाय नामा होनना गिफ्ट हरनाय नङा रायजोफोर थालांनायसो टपिया सन्जिब ब्रह्म धनस्रि कसारिखौ सापर्ट हरबायनो कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय जाहाथे उनावहाय मोनथिलायो कमेन्ट हरबाथाय बावगारलाया आरोना धनस्रि कसारिखौ सापर्ट हरबायनो ओमफ्राय सापर्ट बेक हरबानो जाबाय गाबोन नङाबा गाबोन फुङाव खालामबा साबसिन जायो नङाबा खमायलायफिनगोन आरोना नैबे टपिया आं गाबोन खोन्थानोसै खोन्थाला औथ' नोंना टपिया होननानै बुंदों आरोना धनस्रि सना आंनोबो हरदो गिफ्ट नै जोंना एसमासारि साल्थेनोबो नांगौनो टपि गिफ्ट टपि मालिकआ दा नायबाय थादोंबा थालिया सोनारगोन बियो आंखौ नोंसोरथ' खाथिखा एसमासारि साल्थेनिजों ओमफ्राय धनस्रि कसारिजों आंबो थांगासिनो नोंसोरनि टपिक बोनायखौ आं भिडिअ खालामगोन भिडिअ खालामजागोन ना जाया नोंसोरनि टपिक होननायखौ भिडिअ खालामगोन आङो दै साख्रिबो गैया आंहा बाख्रिबो गैया मेथाइखौनो खनसैलां स्रानो जादोंना जायाखै आंनि मेथाइ खननाया दामग्राबो गैया देग्राबो गैया दामग्राबो नेहि हे जागोन साल्थे जागोन अके सन्जिब ब्रह्म होनहरदों नै खालामहरगोन दा दसे उनाव गाबोन नङाबा दा दसे उनावनो खालामहरगोन आरोना धनस्रि कसारिया जोंना सापर्ट बेखौ ओमफ्राय जोंना एस मोसाहारि साल्थेया जागोन साल्थे होननानै बुंदों जागोन जाजोबथारगोन ना आंखौ सापर्ट खालामाबा नै राम बोरलाजों गावहरगोन होननानै बुंदों नै जादुबो रोङो बिथाङा सन्जिब कमेन्ट हरनानै दोननो होदों धनस्रि कसारिनि चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायनानै सापर्ट हरबानो जाबाय जागोन होननानै बुंदों लागाव बङाइगाव गोदान फैनायफ्रा सापर्ट होलायबाय था ओमफ्राय जोंनाथ' दंलायखायो गासैनाबो आरो आंनि चेनेलाव गोदान दंबा कमेन्ट हरबानो जाबाय आं सापर्ट हरगोन नायनानै फारसेनिफ्राय लागायलांजोबगोन आं गावसिलांजोबगोन आं नायखाया जागोन बिलिफां आरो सन्जिबनिखौ सापर्ट खालामनानै फैयोनो जोंना धनस्रि कसारिया कमेन्टल' हर होनबानो सापर्ट मोनगोन कमेन्टल' हरनानै दोन रायजोफोर कमेन्टल' हरलायनानै दोन सापर्ट मोनजोबगोन बयबो सापर्ट हरगोन जोंना सापर्ट हरलायजोबगोन फाग्ला गोजा रायजोफ्रानो हरलायखायो थगायलायखाया आरोना सोर मा खालामदों मा ओंख्रि जादों खोन्थाहर दे रायजोफोर सासेल'सै माथो आंनि लाइभ स्ट्रिमाव 1 घन्टा जानोसै नै जोंना रायजोफोर ओंखाम जानो जाबायनो ओंखाम जानो लिंहरबाय दा जों लाइभ स्ट्रिमखौ दोन्थ'नोसै आरोना दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियानो दोन्थ'नोसै ओमफ्राय गाबोन फैबावनोसै बे एखे समावनो जोंना एस मोसाहारि साल्थेना 2K जानो बारा नांला बिथांखौबो सापर्ट हर
हरफ्लेजोब गावसोजोबनानै हो लोगोफोर एसमासारि सालथेखौबो आंनाथ' 1K जानोनो अनेक गोलाव लामा दंबावो नुहुरहां नुहुराहां आंखौबो सापर्ट खालाम आंनाबो सापर्टारफ्रा गैथारा थौ थांगासिनो आंबोथ' ओंखाम जानो आं दसे ओंखाम जाहैनोसै आरोना आंखौबो सापर्ट खालामनानै हो आंनाबो खमथार दे अके गुड नाइट बाय बाय गाबोन लोगो मोनलायसिगोन लाइभ स्ट्रिमाव बिदिनो जइन जाबाय थाबानो जाबायना लोगोफोर नोंसोरनि अननायजोंनो जाहाथे आंनाबो चेनेला थाब जौगालाङो बिदिनो सापर्ट होबाय थागोन होननानै आसा खालामो आरोना दे होमबा दिनै दोनथ'नोसै गासैनि